श्री श्री महाभैरब मन्दिर आसामनि बयनिख्रुइबो गोजानसिन शिब थानसालिफोरनि गेजेराव मोनसेआ महाभैरब मन्दिर। फरायना मोन्नाय माइथ'लजि आरो जायगायारि फोथायनाय बादिब्ला महाभैरब मन्दिरखौ असुर राजा बानासुरा लुदोंमोन आरो बेयावहाय मोनसे शिबलिंगखौ रोजा रोजा सिबियारिफोरा सिबियो। बे शिबलिंगखौ गोथां अन्थाइजों बानायनाय फोथायनाय जायो। बेयो तेजपुराव दङ, जायखौ अराय मोजां मोनलायनायनि नोगोरबो बुंनाय जायो। थानसालिनि गाहाय दाथाया 1897 मायथाइनि आसाम बांग्रियाव खहा जादोंमोन आरो उनाव बेखौ लुफिननाय जादोंमोन।